बे समाव जोङो बाथौ रुंसारनि जानानै नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय एंखोरबारि होननाय गामियाव दंफैयो। बे गामियाव नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि खुंगा 26थि बोसोरसालिया जथुमाखौ बेयाव खुंनाय जादों आरो बेखौ बानजायना लाबोदों एंखोरबारि गामिनि गासै रायजो राजाया आरो लोगोसे बे गामिया नैबे फोसाबनाय बे बाथौ धोरोमखौ आजावनायनि उनाव दिनै 25 बोसोर जाबाय। बिनिनो गाजा गोमजायै रुफाथि मायथाइबो दिनै फालिदों। दा जोंनि गेजेराव दङ बे गामिनिनो सासे मैखोम बोसोनगिरि। दा बिथांनिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन। जोङो मिथिगौ गासै धोरोमानो गावनि धोरोमनि जि हाबाफारि एबा आसार खान्थिफोरखौ थासारिजों गोरोबलांनो थाखाय फोसाबबोदों। थिग बेबायदिनो बे गामियाबो थासारिजों गोरोबलांनो थाखाय नैबे फोसाबनानै सिबिनो हानाय नैबे बाथौ धोरोमखौ आजावना लादों। आरो दिनै बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे बिथांमोना नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। नोंथांखौ गिबियावनो बाथौ रुंसार जानानै बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। सिगाङावनो बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम आरो नोंथांनिसिम खुलुमनाय थाबाय। दा बेवहाय बे गामिनि मुङानो जाबाय फाकिदियानि सिङावनो बे बर' गामिया एंखोरबारि होननानै मिथिनाय जायो। बे एंखोरबारियावहाय गासै 105 न'खर दङ आरो बे गामिया ओरैबायदि पुराना गामि जे 1950नि आगोलावनो जोंनि आबौ आबैमोना बेवहाय प्रथम गामि फसंजेनदोंमोन आरो गामि फसंजेननायावहाय बेवहाय मात्र 8-9 घरल' दंमोन। बिनि उनावहाय बांगालनि अयथासारावहाय खोला साइडनिफ्राय माखासे बर' सुबुंफ्रा गामि नागारनानै हा-हु नागारनानै जेला खारबोनाय मानसिफ्रा बे गामियावबो थालाङो आरो माखासेफ्रा साहाथिंजाय खारलाङो। थिग बेनो दिनै एसे गाबोन एसे फैयै फैयै बे गामिया दिनै 105 न'खरावहाय आगान होफैबाय। आरो बे गामिया गोदो बोलि बाथौमोन, बोलि फुजा होग्रामोन। बे बोलि फुजा होनाया दानि फोसाबनाय बाथौखौ जों जेला 1997आवहाय आजावो, बे 1997निफ्राय दिनैसिम फ्राय 25 बोसोर बारबाय। अब्लाबो जोङो रुफाथि मायथाइखौ जोङो फालिनो हायाखैमोनब्लाबो खिन्थु खाफाल गोनां हिसाबै नोलोबारि बियाब लाइमोन आफादा जेला गावसोरनि बोसोरसालिया सावराय जथुम्माखौ जोंनि गामियाव जेला खुंनो थाखाय लाहार फाहार खालामो, जोंबो रंजानायजों लोगोसे जोंनि रुफाथि मायथाइ फालिनायखौबो जों बेजों लोगोसेनो खुंजाबनो हागोन साननानै जोङो बजबना लायो। आरो दिनै नैबे 19 आरो 20 नभेम्बर खालि साननैनि हाबाफारि लानानै बेवहाय गाजा गोमजायै रुफाथि मायथाइ खुंनायजों लोगोसे नोलोबारि बियाब लाइमोन आफादनि बोसोरारि सावरायमेलखौ खुंबाय थानाय जादों। आं आसा खालामो बे सावरायमेला जोबोद मोजाङै मोजां जाफुंसार जायो आरो मिजिंथियो गासै लेंहरजानाय आलासि थान्दै नोंथांमोनाबो बेवहाय फैनानै हयथ' गोजोननो हादों। बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम जोंखौ सहाय सहजुग होफैनायनि थाखाय खुलुमनाय थाबाय। बे नोलोबारि बियाब लाइमोन आफादा 26थि बे सावराय जथुम्मा बेवहाय मा हाबाफारि लादों आरो माबायदि हाबाफारि लानानै बिथांमोना बाथौ सिबियारिनि गेजेराव सांग्रांथि लाबोदों बिनि बागै एसे मिथिनो नाजागोन। आं नोंथांखौ बिनि बागै बुंनो थाखाय आं खावलायनाय जायो। खुलुमबाय बयनिसिमबो, बाथौ बिबुंसार नायगिरि बयनिसिमबो। दा गिबियाव जों साबायखर बावनांगोन एंखोरबारि गामि आफादनि गामि आफादाव बे 26थि बोसोरसालिया जथुमजों लोगोसे एंखोरबारि गामिनि 25थि एबा रुफाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै जों साननैनि हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिया जोंहा गाजा गोमजायै जानानै थांबाय बे साननैनि हाबाफारिया। आरो जों मैया मोनाबिलिनि समावहा जों गुबुन बोसोरनिसाय थांनाय मोनाबिलि समाव जोंहा गुबुन बोसोराव गौथुमारि सावरायनाय लानाय जायोमोन। बेखौ जों बिनि जुनै आलादायै जों मैया हराव जों मोनसे थान्दैफोरनिसिम सोंनाय फिन्नाय
मोनसे हाबाफारि लादोंमोन बाथौआरि लाइमोनफोरनि सायावहा एबा जाय बिथांमोना थान्दै महरै मोनफैदोंमोन बिथांमोननि सायाव जों मोनसे सोंनाय फिननाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिया जोंहा गोबां मोजां रोखोमैनो जानानै थांदों होननानै आं सानो। मानो होनब्ला लाइमोनफोरा जोंनि बाथौ धोरोमनि माखासे सान्थौ एबा सानस्रि जिखिनि मोनथिनांगौ बे मोनथियै हाबाफारिखौ मैया जोंनि नोलोबारि आनसलिकनि लाइमोन बिथांमोना माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय। आं बेयावहा मैया मोनानि जिखिनि हाबाफारि जानानै थांदों बेखौ आं मोजाङैनो जानानै थांदों होननानै आं सानो। आं बेखौनो बुंसै। साबायखर थाबाय। हाबाफारिया माबायदि जाफुंसार जानाय मोनदों? दिनैनि बे हाबाफारियावबो जों मोजां रोखोमैनो जानानै थांदों होननानै सानो। मानो होनब्ला जोंहा जिखिनि हांख्रायनाय आलासि बिथांमोनाबो मोजां रोखोमैनो सफैदों। जोंनि हांख्रायनाय आलासिफोरा जाहैदों जोंहा गिबियाव दंमोन दिनेश ब्रह्म सेन्ट्रेल एबसुनि लोगो नेहाथारि आरो बेजों लोगोसे जोंनि हांख्रायनाय बायदि सफैनो हानाय बिथां बिनन्द स्वर्गियारि बिथां साराबो जोंनि गेजेराव गोबां रोखोमै बिबुंथि होलांनानै जोंनि लाइमोनफोरनि सायाव गोख्रों बिबुंथि लाखिलांबाय। बिनि सायाव जों गोबां लाइमोनफोरानो मोजां रोखोमै बिबुंथिखौ खोनासंनानै जिखिनि रोंनांगौ बेखौ मोजां खोनासंनानै दिनैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै एबा मोजां रोखोमै फोजोबलांनो हादों। आं बेखौ सानो।